फैखायालै नै नैयाव जाखारो बै मानसि खर' ओमफ्राय बै लाइट बेयाव जाग्रामोन आरो बे लिंकआनो गैयाबा बोरै फैनो नों थाबासो फैगौ दा आं हाबफैबाय दाब्ला हाबबाय हेलौ आरोबाव फैबावदो लोगोफोर फैबावदो सानै फैबाय हाबफैबावदो लोगोफोर अननानै हाबफैबावदो हाबफैबाय थादो लोगोफोर माबा रिपर्टसो खोन्थागुलायबावदों माथो आंनियाव मानो लाइभ फैया सोर दाब्ला खोमसां मा खालामदों कमेन्टआनोथ' मानो हरजाया जाखो लेन्डमार्कनो बै कमेन्ट माबा थुबा जाया लेन्डमार्कआव र'लै दाहाय नायनांसिगोन हिट अल नन हिट अल केस मेसेन्जार रावबो फैया हाबफैलाबो नामा जोंनियाव फैबावदो लोगोफोर फैबाय थादो गैयानो नै मा जाखो बे नेटानो प्रब्लेमलै थांलायलाय फैलायलाय दसे साइसबो गैया नालाय साब्रै साबासो एसेबाव गलायबाव होनबासो आंनि गोसोआबो गोजोन मोनसिगोन साबसक्राइब खालामदो लोगोफोर गलाइबाव थाब थाबनो एसे बुरजा फैबानो जागौमोन रायज्लायनोनो गोसोआनो गैला आङो रावबो फैयैखायनो फैबाय थादो लोगोफोर गलाइभ रावबो फैला गलाइभआव नेटाबो नाङा नालाय ओंखायनो रावबो फैलादां जोंजों जाबायलै लोगोफोर रावबो फैयाबालाय गलाइभआव रावबो फैला होनबा आंजों रावबो लोगो जाला फैदो लोगोफोर गलाइभआव रावबो फैमारा आंखौ रावबो नायसनथारला होनबा लोगोफोर आंनि गलाइभआव गलाइभलै लोगोफोर गलाइभ रावबो नायसनथारा होनबा
थांजोबफिनबायसो नामा रावबो गैला। हगारनानै दोनबासो जासिगोनदां लोगोफोर बेखायनो आंजों रावबो लाइभआव फैनो गोसो गैया आरोबो साबसक्राइबबो खालामनो गोसो गैया लोगोफ्रा गावसोरल' जाजोबसिगोन नामा। फैदो एसे आंनि गोसोखौबो गोजोन खालामफैदो लोगोफोर। फुरलेले नुथार रावबोआनो गोसोआनो गैमारलादां आंजों फैनो। लोगोफोर आंजों रावबो फैनो गोसो गैयाबा सोरखौथो नेनानै थाबावनो आंलाय लोगोफोर। दोनथ'नोसै बाय बाय।